आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो लुबैयो जे जाहाथे 22 तारिखआव बयबो भटखौ मोजाङै होयो, शान्तिपूर्ण जाहाथे भटआ जानानै थाङो। आरो आङो मोनसे रायजो राजाफोरखौ मोनसे मिजिंजों भटखौ होजानो लुबैदों। बेयो जाहैबाय जोङो दा शान्तिया जाबाय बड'लेण्डआव, आरो जोङो उन्नतिनि थाखायल' दा सिन्था खालामनांसिगौ। आरो जोंहा बहुद मावनांगौ खोथा थाबाय। आरो चिफ मिनिस्टारा जोंखौ मोनसे खोथा होनबाय थादों जे जाख्ल'नाय गैयै मोनसे सरखार बानायनांगौ बिटिआरआव, आरो बर' समाजाव आरो बड'लेण्डआव जोङो मोनसे गोदान मोनसे सिमांजों आगान सुरनांगौ। जिहेतु नोंथाङा दिनैसिम जोबथा समसिमाव लान्थ्रि बिसायख'थि फोसाबथिं मेलखौ लाबोबाय थादों दतमा ओनसोलाव, रायजो राजानि रेसपन्सआ नोंथांनि थाखाय माबादि जादों? रायजो राजानिफ्राय थोजासे अनसायनाय मोनदों। आरो बिजेपि दल हिसाबै भारत सरकारानो जिहेतु बिजेपिनिखा, आरो आसाम सरकारावबो दिनै बिजेपिनि सरकार दं। दा रायजो राजाफ्रा बेखौनो नायनानै खेबसे बिजेपिखौ बिटिसिआव लाबोनो सिन्था खालामदों। ओंखायनो लैहोर लैहोर रायजो राजाफ्रा जोंनि मेल मिथिङाव नुजाथिदों। आरो आंहा 100% बिसास दं जे भारतीय जनता पार्टीखौ आरो 22 तारिख खालि बयबो पदमफुलाव फामि बिबाराव भट होनानै जोंखौ देरहासार खालामगोन होननानै आंहा आसा दं। दतमा समस्थियाव जिहेतु बिपिएलनिफ्राय प्रमद बर' आरो बिपिएनिफ्राय प्रकाश बसुमतारी बिथांमोनाबो बिथांमोननि जुजिनाया माबायदि जागोन? जोङो सिगांनिफ्रायनो जोंना चिफ मिनिस्टारा रावजोंबो हिंसा आरो रावनिबो सायाव सुथ्रु लानानै जोङो राजनितिक फोथाराव ओंखाराखै। ओंखायनो आङो सानो इलेक्सन बायदिनो थांथों, रावनिबो सायाव आङो खोथा बुंनो सिन्था खालामाखै। जिहेतु नोंथाङा दतमा समस्थिनि दाबि जाथिबाय, देरहानायनि उनाव मा थांखि लानानै नोंथाङा? देरहानायनि लोगो लोगोनो जोंहा बाहाय एजुकेसन सेक्टरा, जोंनि सोलोंथाइनि सेक्टरा गोग्लैनानै दङ। बिनि लोगो लोगो जोंना हेल्थ सेक्टराबो जोंना बुहुद गोग्लैसोनानै दङ। आरो जोंनि जेनाखि जाखांफुनाय सेंग्राफ्रा बेखाराव गोग्लैनानै दङ, बिसिनि इनकाम आरो बिसिनि फिउचारखौ इयुनाव बोरैहाय दालांनो आंना बिनि सायाव खामानि मावनो मिजिं दङ। आरो जोंनि एग्रिकालचार सेक्टराबो जोंनावहाय गोग्लैसोनानै दङ। दाथ' जोंनि बे बड'लेण्ड हायेनाव जोङो एबार खेथिया जोंनाहाय बिराद खस्थ'नि गेजेरजों खालामफुंदों। ओंखायनो बिनि बेबस्थाखौबो लानो आंनि सायाव आंहा साननाय दङ। बिजेपि हिसाबै बिटिसिआव सरकार दानायनि मिजिंखौ माबायदि लागोन? बिजेपिआ 100% बिटिसिआव सरकार दागोन, आरो बाहाय खुनु डाउटनि खोथा गैया। नोंथाङा नोंथांनि देरहासारनायखौ बेसेबां जौखोन्दो भटनि डिफारेन्सआव? बेखौ समनि गेजेराव खोन्थानोसै। मानो होनोबा इलेक्सनखौ रावबो इजिलि लानानै आगबारिनाया थिग नङा, आरो जेब्लाबो जोङो अपोजिसनखौ गोरलै लानायाबो असम्भब। ओंखायनो आं सानो सैथोनि गेजेरजों जुदि रायजो राजाफ्रा भट होयोब्ला निस्सय आङो साक्सेस जागोन।